रेलगारिनि दाब्बा सिङाव थानाय फांखाखौ सिखावफोरा गोसोब्लाबो मानो खावनो हाया? नोंथाङा मिथिगौना? जुदि मिथिया फै जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना ला। हादराव ट्रेनजों गोबां सुबुंफोरा गोबां गोजान गोजान जायगासिम दावबायो। आथिखालाव न'आव थानानैब्लाबो ट्रेन टिकेटखौ अनलाइननि गेजेरजों दाननो हानाय सुबिदाबो जाबाय। बेनि अनगायैबो ट्रेननि एसि खथायाव दावबायारिफोरनि थाखाय थानाय जानाय लोंनायनिफ्राय लानानै रैखाथिनि थाखायबो गाहाम सुबिदा दंसै। मिथिनाय बादिब्ला सिगांनि समाव माब्लाबा ट्रेनाव सिखाव खावनायबो सोमजियोमोन। बेबादिनो ट्रेननि फांखा, मोब्लिब बाल्ब आरो ट्रेननि गुबुन गुबुन आगजुफोरखौबो खावोमोन। नाथाय दिनैनि समाव बेबायदि जाथाय जानाया गोबां खम जानो हमबाय। गोदान टेक्न'लजिनि जोहै इन्जिनियारफोरा ओरैबायदि आगजु बानायबाय जे ट्रेनाव बाहायनाय आगजुफोरखौ सुबुंफोरनि न'आव बाहायनो हाया। बेबादिनो ट्रेनाव होनाय फांखानिफ्राय लानानै मोनफा मोनफा गासै आगजुफोरखौ खावनानै लाङोब्लाबो सिखावफोरा गाव गावनि न'आव बाहायहैनो हाया एबा गुबुनाबो बाहायनो हाया। बे आगजुफोरा खालि ट्रेनावल' बाहायनाय जायो। मानसिफोरनि न'आव मोननै रोखोमनि मोब्लिब बाहायो जानांगौ, जेरै मोनसेया अल्टारनेटिभ कारेन्ट आरो गुबुन मोनसेया डाइरेक्टिभ कारेन्ट। अल्टारनेटिभ कारेन्ट बाहायोब्ला बेनि भल्टआ गासै 220 सिमानो जोबथा जानो हागौ आरो डाइरेक्टिभ कारेन्ट बाहायोब्ला बेनि भल्टआ 52 नङाब्ला 24 सिम जानो हागौ। नाथाय ट्रेनाव होनाय फांखाखौ सालायनो गासै 110 भल्ट नांगौ जायो, जायखौ डाइरेक्टिभ कारेन्टजोंल' सालायनो हायो। न'आव होनाय डाइरेक्टिभ कारेन्टआ 52 नङाब्ला 24 भल्टसिमल' जायोखाय ट्रेनाव होनाय फांखाखौ सालायनो हाया जायो। बेनिखायनो सिखावफोरा खावनो गोसोब्लाबो ट्रेनाव होनाय फांखाखौ खावनानै लांनो हाया। बेजोंनो लोगोसे सोरबा ट्रेनाव लागायनाय फांखाखौ खावनानै लाङोब्ला बियो 7 बोसोर जोबथेसालिनि साजा मोननांनोबो हागौ। लोगोआव गोबां रां जुरिमानाबो होनांनो हागौ। खोनासंबाय था बड'लेण्ड बुब्लिखौ। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बादिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।